गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दा दिनैनि बे गोथार फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि बर' फरायसा आफादनि जा मोनसे मावनांगौ थांखिफोर दं बिनि सायाव जोङो उन फैबाय थानाय समाव मावफुंलांगोन आरो जोंनि बर' रायजोफोरनि जा मोनसे जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो अरायसम जुजिलांबाय थागोन आरो दिनैनि बे गेवलां मेलावबो जोङो आसा मिजिंथिगोन मानोना BKWSनि चिफ सारा फैगासिनो दं आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि साराबो फैगासिनो दं आरो बर' थुनलाइ आफादनि सारमोन फैगासिनो दं। दा धेमाजि जिल्लाखौ जौगाहोनो थाखाय आरो बर' समाजखौ मोनसे गेरेमसा हारि थानो थाखाय माबायदि हाबाफारि लानांगौ आरो माबायदि जोङो खौसे जानानै आवगायलाङोबा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर' रायजो राजाखौ सांग्रां खालामनानै गोजौ थाखोसिम आवगायलांनो हायो बिथांमोननिफ्राय जों सुबुरुन मोननायखौ मिजिंथिगोन आरो जोंखौ बे ओनसोलनि बर' हारिखौ जौगानायनि थाखाय जा मोनसे खामानि मावनांगौ मदद नांगौ बिथांमोना जोंनो हेफाजाब होगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोनखौबो जोङो जोंनि ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै मा जेंना दं जोंनि ओनसोलाव बेखौ लानानै बिथांमोनजों जोङो फेस खालामगोन आरो बिथांमोना निस्सय बेखौ सुस्रांनायनि मोनसे राहा लामा दिन्थिहरखौ जों बेखौ मिजिंथिदों। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बे जोंनि धेमाजि जिल्ला ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोलबाबो फरायनायनि बिथिङाव हिन्जावसानि बिथिङाव बांसिन बिबाङा बांनो हमदों हौवासानि बिथिङाव बहुद खमायनो हमदों बेनि सायाव मा बुंनो? दिनैनि दिनाव जोङो धेमाजि जिल्लानि बर' फरायसा आफादनि साफा मावथि हिसाबै जोङो जोंनि फरायसुलिफोरखौ बाख्नायनांगोन मानोना फरायसुलाफोरनिख्रुइ जोंनि फरायसुलिफोरा गोबां सोलोंथाइ बिथिङाव दावगादों नाथाय जोंनि फरायसुलाफ्रा माखासे गोरोन्थि लामाजों आगान सुरदों। बे गोरोन्थि लामाया जाबाय खायफा साफा सानै फरायसाफ्रा माखासे फेग्रा मुवा बेसादनि गोजोमफानानै सानस'नो हायैनि थाखाय बुजिनो गोरोन्थि लामा जागासिनो जायनि जाहोनाव बिथांमोना लोरबां जादों। दा बेखौ सुस्रांनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'राफोरजों सावरायलायदों आरो जों बेखौ होबथानायनि लामा लादों आरो सावरायलायदों जोङो माबायदि राहायै जों आवगायलाङोबा जोंनि लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानो हागोन जों बेखौ बिथांमोनजों सावरायलायदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो गासैबो जोंनि बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि आइ आफा रायजो राजानि खाथियाव थांनानै जों बिनि सायाव सावरायलायगोन आरो बै जोंनि उन्दै उन्दै दावगाबोनाय फंबाय बिनानावमोना जाहाथे फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थायो जों बेखौ हास्थायगोन। BKWSनि सिङाव गोग्लैयोबा जोंनि धेमाजि जिल्लायाबो गोग्लैबाय दा धेमाजि जिल्लाया गोग्लैयो हिसाबै जों बेखौनो बिथांनिफ्राय हास्थायगोन BKWSनि गेजेरजों जोंनि बर' बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जा मोनसे समस्याखौ सुस्रांनो हानायनि जौगालु बिथिंथिं लांनायनि लामाया बिथांमोननि सायाव दा जोङो बिथांनिफ्राय बेखौनो हास्थायगोन फैबाय थानाय समाव जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरजों मोजाङै सावरायलायनानै जोंनि बर' समाजा जौगानो थाखाय मा जेंनाजों मोगा मोगि जाना दं आरो मा राहा मोनोबा जोंनि बर' समाजा जौगागोन बिथांनि सेराव जों फोरमायलायगोन आरो आसा खालामगोन जों बिथांनिफ्राय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिया आबाद बिथिं समाज बिथिं सोलोंथाइ बिथिं बेयाव दावगानायनि राहा लामा लानो थाखाय बिथांखौ जों खावलायगोन आरो बिथांनिफ्राय जों मदद मोनगोन बेखौ जों मिजिंथिगोन।